दा जोंहा नैबे जोंनि सान्थिपुर गामिनि आंनिनो आंगो लोगो होनबाबो जेबो भुल जानाय नङा। बिथाङा जोंजोंनो उन्दैनिफ्राय उफ्ले उफ्ले जोंजोंनो एखे स्कुल फरायबोनाय, जों एखे क्लासमेट बायदिमोन। दा बे समाव बिथाङा माखासे समाव हारिनि सेन्टिमेन्टआव माखासे हारिनि अलखदखौ नुनानै बिथाङा हारिखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे आफादाव जयेन जादोंमोन। दा बिथाङा हारिनि मावनो ओंखारनायाव माखासे खाफालखौबो बुंनांगोन, भाग्य गाज्रिबो बुंनांगोन। दा बिनि बेलायाव बिथाङा गोबाङा जेलाव दं, गोबाङा बायहेरायाव दं, जोंनि NDFB बिदा फंबायमोना। दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे जोंहा बिटिआर एकर्ड जोबथा सुक्ति सान्थि होननानै जोंहा गोरोबथा जानानै थांबाय। दा बेजों लोगोसे जोंहा जोंनि साफ्रोम रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिमा बिफा, बिबथै बिमादै गासिबो आसा दंमोन नैबे जोंनि जोबथा सान्थि सुक्तियानो बेयाव जोंनि माखासे जोंनि बर' रायजोनि जेसेबांनाखि दङ बेयाव जोंहा सान्थि जासिगोन आरो गोजोनै जों संसार मोनजालांसिगोन। नाथाय सानदों मोनसे, जादों मोनसे। जोंनि साननाया सिगांथिंमोन, नाथाय उनथिंसो थालांनो गोनां जादों। दा बेनि बेलायाव माखासे खोथाफोरखौ गोसोखाङोबा गाबनोबो ओंखारो, दुखुबो मोनो। माखासेखौ गोसोखाङोबा रागाबो जोंनो ओंखारो। दिनैसिम जोङो मानो इसेबां बोसोर बोसोर खस्थ' खालामबोनानै माखासे NDFB बिदा फंबाय बिथांमोनहा थै अर बाउसोमबोबाय आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि रायजो राजा, आइ आफा गोबां खस्थ' दुखु सहायनांबोबाय। नाथाय दिनैनि बेलायाव सान्थिनि मुङै असान्थिखौ आं बांसिन नुनो मोनदों। सान्थिया जोंहा दासिमबो फैयाखै। दा बिनि बेलायाव बिटिआर गभर्नमेन्टखौ आं खावलायनो सानो, जिखिनि मावनो हाबाफारि लानाय, दा जिखिनि मावनो आद्रा दङ बेफोर खामानिखौ थाबैनो मावनानै होयोबा मोजां जायो, गाहाम जायो। मानोना साफ्रोम जोंनि NDFB केडार बिथांमोना दासिमबो जेलनिफ्राय उदां जानो हायाखै। जाहाथे बेफोरो गोख्रैनो नैबे खम समनि गेजेराव हानायखिनि नाजानानै जाहाथे जोंनि प्रमद सारमोन आरो जोंनि माखासे बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायहरनाय, जाहाथे जेसेबां हायो एसेबां मोजाङै मोजां बिथांमोनखौ जोंजों लोगोसे नैबे जोंनि सिथ्लायाव जोंनि साखाथियाव गथायफैफिनो, बिथांमोनखौ उदां अख्राङाव थाबैनो लाबोयो, बेखौ आं मिजिंथियो। दा गोलावथार बुंनो आंहा इसेबां गियानबो गैया। जिखिनि आंनि गोसोआव फैनाय आरो आंनिनो लोगो बुलेट बसुमतारी बिथांनि न'खराबो जोबोद दुखुनांथाव। गोदोनिफ्रायनो गोरिबखा, बिमा बिफाबाबो साम' खनै बन फानै हासिब हायै जाबोनाय। जों एखे न'खरनि होनबाबो जोंहा जेबो भुल जानाय नङा। आं बे बाथ्राखौनो गले गले बुंफिननाय जायो। दहायबो आं सिगाङाव बेखौ खेनसे बुंलांखांबाय। जेरै जोङो हमनानै ला उन्दै समाव जोङो, बिथाङा बारा गोबां फरायाखै, बिथाङा क्लास 7 ना 8 सिम फरायदों। आंबो गोबां फरायनाय नङा, आं क्लास 10 फरायनानै थादों। बै समाव जोंहा गोबांथार समयसा जाबोदों। नैबे जोंहा माखासे NDFBनि हारिखौ सिबिनो ओंखारनायाव गिबियाव जोंहा NDFB नङामोन, जों बिसेफ होननानै सिनायोमोन। जोङो नैबे हालामाव जोङो 1991आव जोङो बेयाव गसंफैजेनदों। बिनि उननिफ्रायनो जोङो गोबांथार दुखु खस्थ' सहायनांबोदों, माखासे हारिनि दाङाबाजि जाबोदों। बिनि बेलायाव नैबे बिथाङाबो हारिखौ सिबिनो ओंखारनायाव दा बिथाङा हारिनि थाखाय गावनि न'खरखौ बावगारनो गोनां जादों। बिथाङा बिसि फिसा गारनानै जेलाव थाहैनो गोनां जादों। दा जोंहाबो दुखु दङ, थोजासे जोंनि रायजो राजानि सायावबो दुखु दं। दा बेनिखायनो बिथाङा जाहाथे इसोरनि अननायाव मोजाङै मोजां आरो बिथांजों लोगोसे बिथांनिनो आंगो लोगो मावथि आफादनि बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै मोजां इसोरनो मोजां थायो
आरो बिथांमोना थाबैनो गोख्रैनो उदां जाबोयो बेखौ जों आसा खालामो।